Hey guys, hello Bodoland, hello India. बियो जाबाय बगामाटिनि मोनसे नुथाय। दै बारनांगोन बे नुथायखौ नायनो थाखाय बगामाटि आरो भुटान गेजेराव एसे दै बारबानो नुनो मोनगोन नोंथांमोना। फैदो बगामाटिया अलरेडि वेलकामखा नोंथांमोननि थाखाय। मोजाङै फैदो, मोजाङै पिकनिक जाफैदो गाइस नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर, नोंथांमोना आं दिनै बारा मोजां देखायला। अलरेडि आं एसे बेरायना फैबाय बगामाटियाव, दा बेरायगासिनो दं। थिगानो दं, बगामाटिया नोंसोरनि थाखाय। नोंथांमोना फैदो, जायफोरा मिथियाब्ला बेखौ उदालगुरि बाक्सा डिस्ट्रिक्टनिबो मोनसे होननानै सिनायथि मोनो, जेराव ओरैहाय गुवाहाटि सारियालिनिफ्राय फैब्ला गरायसर जानानै डाइरेक्ट बगामाटि रड बिदिहाय मोनो। आं जाबाय सासे बगामाटिनि लकेल बाक्सानि। दिनै आं नोंथांमोननो एसे भिउ देखायबाय, नोंथांमोना नायदो। नेक्स्टआव नोंथांमोननो आं बिराद मोजां देखायगोन। दा गोबां मानसियानो पिकनिक जानो फैहांदो, नोंथांमोनाबो फैदो आरामसे, टेनसन गैया, फ्रिनो। आं नोंथांमोननो एसे देखायलांबाय थादो, नायलांबाय था। वाव गाइस, बेयो जाबाय हागुफुर बगामाटि बड'लेण्डनि मोनसे पिकनिक स्पट गाइस। नायलांबाय थादो। वाव, नायलांबाय था लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय वेलकाम। सानफ्रोमबो बगामाटिया जोबोद मोजां। नायलांबाय था लोगोफोर। बगामाटिखौ फेस टु फेस नायनानै पिकनिक खालामनानै एन्जय खालामनाय थांदो आरामसे। फैदो, गोदान बोसोरनि नोंथांमोननि थाखाय वेलकाम खालामना दोनखायो बगामाटिया सानफ्रोमबो। नायलांबाय था लोगोफोर, सोरगिदिं आं एसे बेरायनानै देखायबाय, जोबोरैनो मोजां लोगोफोर। आं लकेल मानि आंनि न'निफ्राय बाइकजों फैब्ला 20 मिनिट लायो लोगोफोर, बेखायनो आंबो लकेल होननानै बुंबाय। नायलांबाय था लोगोफोर, बगामाटि एसे समायना। नै लोगोफोर, एसे नायदो। वाव, नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। वाव, गोजौआव थाखो थाखोथ' नोंथांमोना गाखोफेरनो मोनखाबाय किसुमान फैनायफोरा। जायफोरा फैयाखै नोंथांमोना बै थाखो थाखो गाखोना गोजौआव बौद्ध मन्दिरबो दं गाइस। आरो गोजौनिफ्राय नोंथांमोना गावनि मेगननि नोजोरजों फेसखौ नायनो हागोन। जा मोजां, केमेराजों मोजां नुवा गाइस, नोंथांमोना मोगथाङाव फैब्ला नायनो हागोन। आं बारा गोलाव भिडिअखौ खालामला, नोंथांमोननि गेजेराव मोजां देखायगोन। आं फैफिनगोन, आं थांलाय फैलाय सानफ्रोमबो फैयो, सम मोनबानो एन्ट्रेस्टआव बेरायफैयो, मानोना आंनिफ्राय न'निफ्राय अनलि 20 मिनिट लायो बाइकजों गाइस। नै एसे नायदो अब्ला आंनि केमेराजों साफायनाय भिउखौ गाइस। नोंथांमोना फैदो, नोंथांमोननि थाखाय वेलकाम बगामाटिया। वाव, नायदो एसे। बगामाटि हागुफुर बड'लेण्डआव दं दै, बेबो मोनसे समायना जोंनि पिकनिक स्पट। नायलांबाय था लोगोफोर। भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला, आरो जायफोरा गोदान हाबसनदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो थुना दोन, जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ नुनो मोनबाय थायो। आं नोंथांमोननि गेजेराव गोबां भिडिअ देखायलांबाय थागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोननाय जाबाय। टाटा, बाय बाय। एसे नायबावदो जोबथारनायाव भिउखौ। वाव, बेनो जाबाय बगामाटि, बेनो जाबाय हागुफुर, जोंनि बड'लेण्ड।